आदा आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आदा। हानाय नङा बिनानाव, आं बिबारिखौसो मोजां मोनो। मा बुंखो नों? आं सहायनो हानाय नंलिया। नों दुखु दाजा बिनानाव। आदा आदा बिनानाव आदा नों आंखौ नेवसिबाय। आं थैनोसै आदा। नों लोरबां दाजा बिनानाव। आदा आं मुलि जानानै थैनोसै। बिनानाव नों मा जाखो बिनानाव?